नै लोगोफोर नायनोबा मैदेरा दिनै हराव माबायदि खालामफैदों हरनि 3टायावहाय बे गासिबो मैदेर आगान गोजा आरो ओरैहाय नै बाख्रियाव माइ दोनदोंमोन आरोना बे माइखौबो एसे जालांदों आरो बारा जालाङाखै बायहोनायसोमोन नै माबायदि गाग्लिफैजोबखादों सिथ्लायाव मानसि होब्लाबो खारलायखायाखै वालाबो गाखोनायसोमोन नै नैबे बारान्दानि वालावहाय सौदों मैदेरा माबा गायाखै एसेल' गानानै थादों इटानिबालाय गागौमोन खोमा इटा माबाखैना अन्थाइनि होजोबदोंमोन ना अन्थाइनि जाबजोबनायनि ना बे वाला बेखायनो